ओइ फाग्लाफोर फैद' हे गैलालै जाबाय सयथिबो गैलालै सेस दा मास्टारा हाबलायलायगोन सयथिबो मास्टार हाबनांगौबाथाय गैला जाखाबाय जोङो ओइ जिम खावब्ला जायाखै नामा दाबो मासिबां लेजिब्रा बिसोरलाय आंनिफ्राय सिगांसिन सिखारलायनायानो र'लै र' फाग्ला जुथा गानदों जुथा माखौथो हाखु-दाखु जायोब्रा एफाग्लाय हाखु-दाखु आरो हाखु-दाखुसो होनबावदों टाइमा कत जाखो नायाखै नामा हाखायाखा हाखु-दाखु जानोलाय माला आंहालाय ओइ थाङोबा थाङोलै बाल नोङो एफाग्रा हाखु-दाखु जादोंबा गावबागाव जाबाय नै एफा लेट हिनजाव बायदि देलायखायो खोमा आयु थ' हाबाबो हायाबाबो एटेन्ड जाहैनांगौब्रा थाबनो लेट जाबाथाय हाखु-दाखु जाहैयो दे जाबाय माथो जाखो ओमफ्राय बेखौनो खें बुंबाय थाबावगोनब्रा बियो हिनजाव खुगा नालाय दे जाबाय सिरि लिरगोनबा मा फैनायासो हाखु-दाखु फैनायखायसो दा सफैबावबाय नै नङाबाथ' टाइमाव सफैबावनाय नङामोन जोङो मालायफा लिरनानै गेजेर नांबासो जों सफैगौमोन जाम्बा बेखायनोथ'ब्रा लिरगोनबा मा फैनायासो हाखु-दाखु एडभान्स ओइ फाग्ला नै जोंना सिट प्लेना नायनांखाद' बबावमोन गोलैखो जोंनासो दा ओइ आंना मा रल नाम्बारमोनलाय बावोलै नोंना आंनि उनावसोमोन ना आंनि मोनसे उनावब्रा नोंना रल नाम्बारा ओमफ्राय नोंनालाय माथोमोन रल नाम्बारालाय आंना रल नाम्बार 4 बेलाय लास्ट बेन्चआव आंना ओमफ्राय आंहा समपासो नै 5आवसो होमबाना 5 ना फार्स्ट बेन्च नै गैयालै समपासो खाफाल गैयालै आंहा दुखुथिया मानसि ओमफ्राय नै जेनेबा बे नोंना रल नाम्बार 4 नालाय बे लाइन मोनसेयाव जुदि बेन्च मोनसे होबावबा माथो जानो दंमोन नायलाय फाग्लासो एसेनि थाखायनो आं दाउखौ सोंबाय आरोखि ना 1 2 3 4 5 नि मोनसे लाइन थाबावोबा मोनसे र' थाबावोबानो आं लास्ट बेन्चआव गोलैबायमोन दुखुथिया मानसि खाफालानो गैया आंना जारला जाबायना दाना नै दे नोंसोरल' मानसि गिदिर जाथारदोलै लिरसिबदो आसोलफोर बा मालाय जिमना हनै रल नाम्बार 12 आ लास्ट बेन्चआवसो बेना बाले गैला आं लोब्बा लाजालालै नोंसोरजों आं नोंसोर लोब्बा लाजाला नोंसा मालाय मोजां जायगायाव गोलैयो लास्ट बेन्चआव आंहाल' फार्स्ट बेन्च खाजेबलायबो खाफाल मोनदा थ' एटेन्डल' जाना फैनोसैलां नोंसोर लिरसिजोबदो आसोलफोर गोसोब लिरनाया May I come in, sir? हाब खावब्ला सोमला जिम एफा लेट दासो मालाय एफा लेट जाबा नोंसोरलाय अथानानै बिदि जाबोखो मिथिया नोंसोर दिनै एग्जामखौ आरो एग्जाम टाइमावसो लेट फैदों बिसोर क्लासाव लेट फैयो आरो एग्जाम टाइमाव लेट जाबाय नोंसोर मानो लेट जाबा माबा सार जोङो गारिखौनो थाबखौनो मोनाखै अट'आनो फिलापसो अट' नेबाबो अट'आनो थाबखौनो सफैयाखै बेखायनो लेट जादों सार औ सार दे जाबाय दे थांदो गाव सिटाव जिरायदो आरो सिट नाम्बारखौ नायगोन ना नायबाखै नायफैदों सार आंहालाय नायबाबो बेनोखासै जेब्लायबो फार्स्ट बेन्च सार नाथाय मोनसे कुइसनमोन आरो दासो एग्जाम जानानै मा कुइसन जालायखो सारा क्लासाव सोंनो थिनबा रावबो सोंखाया दासो एग्जाम खाथिखाय दाना सोंनो नागिरदों एग्जाम जानोसैखाय मा खोथा माबा सार बै लास्ट लाइनाव सिभिल सियार गंथाम बहायबावदोंलै सार बिराद उसुबिदा जायो जोंहा बेग दोननो उसुबिदा जायो सार एग्जाम टाइमाव माने जों बेकार बेगखौ बाहाय दोननो खिथुनाव लाथ'वा जायो आरो नैबे सियारनि खिथुनाव दोनबाथाय जिरायथावा बाथावा जायो सार ओंखायनो जोङो गावनि बेगखौ जों लास्ट लाइननि लास्ट र'नि बेन्चआव दोनजोबगोन जों गासिबो बेगखौ आरो बेखायनो लास्ट लाइनाव लास्ट र'आव मोनसे बेन्च बहायबावदो सार होमबा मोजां जागोनदां ने दत साला बेटा साला गावहा फार्स्ट बेन्चआव गोलैनायखाय दाना बिदि बुंदों गावहा लास्ट बेन्चआव गोलैनाय बुद्धि खालामदों ना साला आंखौ मिथिया नुनो होननाय हो आंखौ मिथिया नुनो हंलामा सार मोजां माबा जोंना हाथाय गागोन बेटा आरो गासिबो खोनासंजोब आरो बेटाफोर गासिबो खोनासंजोब एग्जाम टाइमाव रावबो रायलायनो मोना गासिबो साइलेन्ट आरो आगसि आगदा सिगांथिं उनथिं रावबो नायनो मोना आरो गावबागाव खिथुथिं फुसुस फास नायनोबो मोना आरो सोरबाफोर मबाइल लाबोना मबाइला नैबे टेबोलाव दोनहै बोरैबा गावबागाव बेगाव दोनहैजोब आं खेबसे बुंखाबाय सोरबाफोर मबाइल लाबोदोंबा नैबे टेबोलाव दोनफै आरो न'आव बेगाव दोनहै आरो गोमाबा आंनि रिक्स गैया बेवहाय जोंनि रावनिबो रिक्स गैया गावबागावनि रिक्स आरो सोरखौबा जुदि रायलायनाय खोनायोबा एबा रायलायनाय नुयोबा आरो सोरबाया सोरखौ सोरजोंबा देखायदोंबा बेखौबो एक्सपेक्ट खालामगोन आरो देखायग्राखौबो एक्सपेक्ट खालामगोन नायग्राखौबो एक्सपेक्ट खालामगोन बेखायनो गासिबो बी सिरियास
आरो नोंसोर बे एन्सार शीटआव गावबा गावनि रल नाम्बार क्लास सेक्सन स्ट्रिम ओमफ्राय गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लिरजोब आरो लोगोसे साबजेक्टखौबो लिर बे एन्सार शीटआव साबजेक्टनि अपसन गैया बेखायनो नोंसोरो बेनि गाहायावनो साबजेक्ट लिरनानै मा साबजेक्ट दङ दिनै बेखौ लिरदो ओमफ्राय लोगोसे बेनि पेपार नाम्बारखौबो लिर आरो लोगोसे नोंसिनि क्लासखौबो लिरफादो साइडआव ब्रेकेटआव बेबा साबजेक्टआबा मामोन डाइरेक्टल' फरायना फैदोंब्रा आंबो माबा 5.1 2.1 3.1 गोनांलायसो र' दा कुचबिहार मास मिन्थिगोन कुचबिहाराव नायनाय लिरनांसिगोन नङाबा जानाय नंला समपासो जागोन समपा 5 minutes later. माथो मानसिफ्रा हायाखैनाया लिरजोबगासिनो आयु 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 देनजारलै बिसोरो माखौ लिरोब्रा आयु आंहाथ' गैया खनो माथो एसेबो हाबखायालै सयथिबो फरायखायाखै नालाय बबाव हाबनोब्रा सोमलाया सोमलाया हाया होननाया मबाइल नायनाय लिरगासिनो मालाय लास्ट बेन्चआव मालाय हालालै मालाय खाफाल बिस्रा मालाय खाफाल दंजोबो गैला आंहासो समपा जाना थासिगोन गैलालै आंहा सेस आरो जिमालाय जिमाथ' हनै टेबोलावनो मबाइल नायनानै लिरगासिनो आयु सयथिबो मासो खालै आंनि सिगाङाव थाबाय थाखायो सयथिबो आंनि खाथियावल' खमसे खम खिथुउनथिंखौसो गिदिंनानै फैदोलाय दा आंखौसो जेन जानो बायदि नायो ओमफ्राय जे हाग्रांबाया ओमफ्राय आंहा माखौबा लिरहाय फरायखाया नालायब्रा गैयालै सेस खाफाल मोनदा दुखुथिया मानसि रल नाम्बार लिरनानै दोनसैलां गैला खर'सो गरम मोनबाय थांगारगोन आं बाल दा ओइ सार आं साबमिट खालामसैमोन पेपारखौ हाब दानो साबमिट खालामसै नोङो पेपारखौ हाब टाइमानो जायाखै नै दासो 15 मिनिट थांदों दानो साबमिट खालामसै नोङो र' दसे जिरायबाव ओहो सार आं जिरायनो हाला आं जिरायनांगौबाथाय दानो खर'सो साजोबगोन आंना खर' गरम जाजोबखाबाय ओरैनोबा आं जेबो हाया सार आं फरायनानै फैयाखै मैया ओरैनो उन्दुसो फैदों आङो सार आं जेबो लिरनो हाया बेखायनो आं थांसै सार आंखौ थांहोदो सार आंखौ थांहोदो नङाबा दा खर' गरम जानानै बिहुस जागोन आङो सार दे थांदो होनबालाय ओमफ्राय सिरि थां जेबो दावराव दाखालाम जागोन दे सार हायैखौ जदामलियानो दाबाय थानानै मा लाब्रा थाला मिसा गालायनाय खोन्थानानै फैबाय मा जायो जाथोंसैलाय बाल उदै खालि ओंखामसो उखैबाय परथा गुदुं जाहैनांसिगोन ओमफ्राय खुगुनि गैला लोब्बा लाजाला बिसोरजों सोमला जिममोनजों मालाय फिसा मोजां जायो गुरैना दासो नै थानानै फरायहैयाबा जाला गाबोन साबजेक्टखौ लोब्बा लाजाला बिसोरजों न'आ जाम्बा जाफागोन आंहासो मालाय फिसा बिदि बारग'नोसै ओमफ्राय जाम्बा थालांलाबायनोसै गाला गाथा